खालेंदुवार समस्ति आरो खाथिनिनो मुदैबारि समस्तिनि गोबां सुबुंफोरा UPPL हान्जायाव जोनोम जादों आरो बिथांमोना आंनो लिस्ट देखायनाय बादिब्ला 613 सुबुंफ्रा बेवहाय जइन जादों। बेनि गेजेराव बांसिनानो BPF निफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जोंनि सासे सेंग्रा लाइमोन दैदेनगिरि टंलानि रबिन्द्र बर' बिथाङाबो जइन जादों आरो गोबां मानसिफ्रा जइन जादों। गासैखौबो जोङो बरायदों। UPPL हान्जानि जिखिनि साननाय हनाय, बिनि खामानि मावनाय आरो इयुन नोजोरखौ मोजां मोननानै बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि फारसे जोबोद सांग्रां जादों आरो बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जानायनि थाखाय एबा जयै खामानि मावनायनि थाखाय एबा जोंखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना थियारि जादों। आं बिथांमोन बयखौबो बरायदों आरो फैबाय थानाय समाव BTR ओनसोलखौ अरायसम गोजोननि ओनसोल महरै गायसनलांनो थाखाय, BTR ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि जेंनाफोरखौ अराय समनि थाखाय सुस्रांनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। आङो जोंनि भेरगाव जिल्ला UPPL आरो खालेंदुवारि ब्लक UPPL, लोगोसे मोदैबारि ब्लक UPPL, जोङो बयबो दैदेनगिरिफोरखौ आङो साबायखर बावदों। बे समाव भिजन डकुमेन्टस नोंथाङा जिथु लन्च खालामबाय, बेनि हेंथायै गोबाङानो बुंसोलायनो हमदों मा? बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों, बिथांमोना हयथ' समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय, जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय। आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि खुनु जुक्ति गैया, बेवहाय खुनु लजिक गैया। सोरबा जुदि बेखौ हेंथा बुंदोंबा बियो समाजनि फारसे बिनि जि साननाय हनाय बियो नेगेटिभ, बिनिखायनो बियो बुंदों। मानोना बे भिजन डकुमेन्टआ मोनसे मोनसे हारिखौ फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय, दावगालांनायनि थाखाय माखासे लामाखौ बेवहाय होनाय दङ आरो बे हारिफ्रा रावबो आन्दायनांगौ जानाय नङा, गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हागोन। 2025 जिथु BTR माबा इलेक्सन, बेयावहाय रेडि ना UPPL? जों अराय सम रेडि। इलेक्सना पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्राथ' अराय सम इलेक्सननि थाखाय रेडि जायो आरो UPPL आबो अराय सम रेडि। मानोना रायजो राजाफ्रानो बेखौ अराय सम गोसोखांहोयो आरो दिनैनि समाव रायजो राजायानो UPPL जों दङ हिसाबै UPPL आ एनि टाइम रेडि। बिजेपिनि स्थितिया मा जागोन? हा? इलेक्सन समावहाय बिजेपिनि जिथु मित्रजोट। बिजेपिजों UPPL जों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोंनि जि एलायेन्स बियो थागोन, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। Long live, long live! Pramod Boro Zindabad! Zindabad, Zindabad! Pramod Boro Zindabad! Zindabad!